बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय डुमब्रुथला बाजाराव। दिनै 6 तारिख डिसेम्बर दिनैहाय डुमब्रुथला बाजारखौहाय अपेनिं खालामनाय जाहैबाय। दिनैहाय बाजार गोदान खुलिदों। दा दिनैनि दिनाव बे बाजाराव मा मा मोनो एबा मा दखान दङ गासैखौबो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामनानै देखायलांगोन एबा मा दिनाव बाजार जायो, ओमफ्राय बे बाजारा फुंनिफ्राय लानानै खयथासिम जायो आं गासैखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय दिन्थिनो नाजागासिनो दङ। दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासे नायनो हागोन बे बाजारा माबायदि जायो। अब्ला नायनानै लादो लोगोफोर, आङो हानायखिनिखौ देखायलांगासिनो दङ। ओमफ्राय नै ओरैनिफ्राय फैयो जाहैबाय थुक्राझार जानानैहाय ओरैहाय फैगोन। ओमफ्राय बैयावहाय आइ नदीखौहाय माने ब्रिज होनाय जाबाय। बे ब्रिजखौबो अपेनिं खालामसिगोन, मानो होनना बुङोब्ला कमप्लिटलि जाजोबखाबाय। दा बेबायदि आरोखि। ओमफ्राय नैबेनो बाजार गोदाना दिनैहाय फिथा हास'नायजों बेखेवनाय जाबाय। ओमफ्राय नै ओरैहाय थांबाय खैला मैला बेबायदि आरो बोजों आमथेखा बेफोरबायदि थांबाय, बा ओरै थांबाय बेंटल बेबायदि बोजों। दा बेबायदि टार्निंआवनो बे बाजार गोदान आरोखि। दा आङो बे बाजाराव मा मोनो मा मोना आं गासैखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्लर खालामना देखायलांनोसै। नै दा बेबायदि आरोखि। नै दा बेफोरबायदि नै बायदिसिना फानदों आरामसे सिखा रुवा। जायफ्रा खेथि खालामो आबादारिफोर बिसोरनि थाखाय नै बेफोरबायदि दंजोबो आरो। ओमफ्राय आं देखायलांगासिनो, नायनो हागोन मा मोनो। नै बेफोरबायदि रेडिअ'बो मोनगोन आरो। नै गोबां बाजारफ्रावनो बेफोरबायदि रेडिअ'फोरखौहाय फाननाय नुवाखैसैमोन आं। मानो होनना बुङोब्ला दिनैनि बे बाजार गोदानाव नै बेफोरबायदि रेडिअ'खौबो फाननाय नुदों आरो। दा आङो बे डुमब्रुथला बाजारनि मानगोनां सेक्रेटारि दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे नै जोंना फाइनान्स सेक्रेटारि आदा दङ। दा मानगोनां सेक्रेटारिनिफ्राय आङो बे बाजारनि सोमोन्दै फंनैसो मिथिहरनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। मा दिनला बाजार जागोन, ओमफ्राय बे बाजाराव मा मोननाय जागोन, दा बेखौहाय रायजो राजानिसिम गुवारै मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। सिगाङावनो आङो जोंनि नैबे SK बड' ब्लक बिथांखौ आङो हामबाय होग्रोयो आरो आं बरायनो लानाय जाबाय बे बाजारनि सेक्रेटारि हिसाबै। बे बाजाराव जोंहा बे बाजाराव जाहैबाय जोङो थिरां लाबाय, जोङो सप्तायाव बुधबार सप्ताफ्रामावबो जों बुधबार खालि जों बे बाजारखौ थि खालामनाय जाबाय। ओमफ्राय बे बाजाराव जोंहा गोबां जारिमिन दङ बुंनांगौआ, बिराद खस्थ'यै जोङो बे बाजारखौहाय खालामनाय जादों। ओमफ्राय बे बाजारखौ जों सिदा खालामनानै जोङो ओरैबायदि बाजारखौ जोङो बानायनो गोनां जादों जे गोबां जोंनि बेयावहाय बेखार मानसिफोर दङ, जाय बेखार मानसिफ्रा बिजनेसफोर खालामनानै जानो हागोन। ओमफ्राय गोबां न'खरगिरिफ्रा फिसौखौ माखासे बुस्थुफोर फाननानै, आबादफोर फाननानै, बेबायदि फाननानै फिसौखौ सोलोंथायाव बिसोरो स्ट्रं जागोन, बोलोगोरा जागोन। आरो बेजों लोगोसे जोंनि गासैबो बे ओनसोलाव जोंनि ओनसोला माने बिराद गोदोसोनाय ओनसोलमोन, ओमफ्राय दै बारनांगौनि दङमोन। दा जोंहा बेजों लोगोसे जोङो दालां मोनबाय। ओमफ्राय दालाङा जोङो नै मास मोननैसो उनावनो जोङो कमप्लिट जासिगोन। दा बिनि सिगांनो जोङो बे बाजारखौहाय दिनैनि जे 6 तारिख डिसेम्बर बुधबार बेयाव जोङो मुखुलि खालामग्रोनाय जाबाय। ओमफ्राय बेयाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै फैदोंमोन, जोंहा असिन्त सार फैदोंमोन, दालां जाय कन्ट्रेक्ट मावदों बेनो फैदोंमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे एजुकेटिभ इन्जिनियार फैदों सारमोन PWDनि। ओमफ्राय बिथांमोना दिनै मुखुलि खालामना होलांबाय। आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे स्ट्रं जों बे बाजारा जेब्लायबो थाबाय थागोन, जेब्लायबो सोलिबाय थागोन बुधबारफ्रावबो। ओमफ्राय जों बे बाजाराव गोबां बुस्थु, जाय बुस्थुफोरखौ जोङो संसार जानायाव नांजोबगौ, बे बुस्थुफोरखौ जोङो लाबोजोबगोन आरो जगार जाजोबगोन। आरो दिनैबो गोबां जोंनि नांगौखिनि बुस्थुफोरखौ दिनै बेफारिफ्रा दाब जायगानिफ्राय दिनै बेफारिफोर फैदों, जेरैहाय बासुगाव, बेंटल, ओमफ्राय बङाइगाव आरो खाथि खाला ओरै जयपुरनि जोंनि आरो खाथिनि जेसेबांनाखि फालांगिफोर बिथांमोना दिनै फैजोबदों। आरो गोबां बायलाय फानलायफ्रा दिनै जोंहा सोलिनानै दङ, नांदोंबो आरो बायदोंबो। बेखायनो जोङो खावलायनाय थाबाय गासैबो जोंनि रायजो राजाफोरनिसिम जे बुधबार दिन सफैनाय लोगोनो जे जोंहा मोनसे डुमब्रुथला निउ बाजार दङ, बाजार गोदान, बेखौ बावनो थानो नाङा। बेखायनो बेखौ गोसोखांनानै बुधबार खनफ्रोमावबो जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ दिनै बे डुमब्रुथला बाजारनि सेक्रेटारि जानानै जोङो खावलायहरनाय थाबाय बयखौबो फैनो थाखाय। ओमफ्राय बेयाव गासैबो जाय गोजां बोथोर सफैनाय हिसाबै गोजां बोथोराव मा बुस्थु नांगौ जोंनो गाननाय जोमनाय बेफोरखौ जोङो मोनजोबगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां रोखोमनि ना, मैगं थाइगं, बेदरफोर जेरै मैसो बेदर, दाउ बेदर बेफोरखौ जों मोनगोन। आरो बेयाव अमा फिसा, बोरमा, माइ, फाथो, गय गासैबो जोंहा बेफारिया बेयाव जाजोबगोन। आरो गासैबो जोंनि सिजननि जि आबादफोर मावनाय जायो बे आबादफोरखौ जों बेयावनो बायलाय फानलाय खालामनो हागोन। गोजानाव थानांला, जों दिनै खाथियावनो जोंनि दरखङावनो जोङो बे बाजारखौ जोङो दिनै सिन्था खालामनानै रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय जोङो खुलिनानै होनाय जादों। बेखायनो आं साफ्रोमनिसिमबो गुरैयै गंलायै आङो खावलायहरनाय जाबाय बे बाजाराव फैनो थाखाय। ओरैनो बे बाजारा जेनेबा टाइम हिसाबै जेनेबा फुंनिफ्राय लानानै
खैथासिमहालागै थागोन बे बाजारा? जोंनि बे बाजारनि टाइमा जाहैबाय जोङो फुंनि 8:30निफ्राय जोङो बेलासिनि 5टा 6टासिमब्लाबो जोङो बे बाजाराव थाबाय थागोन। आच्छा, सानसे गासैबो मानसिफ्रा जायै लोङै बयबो फैनो हागोन आरो जोंनि बेफारिफ्रा 6टा 7टाब्लासो बिसोरो बेनिफ्राय ओंखारलांगोन आरो बेखायनो जोङो जानानै आराम बिन्दासाव 5टा 6टासिमब्लाबो बे बाजारावहाय नांगौखिनि बुस्थुफोरखौहाय लांफैनो थाखाय आङो खावलायहरनाय थाबाय आरो मोनबाय थागोन आरो जोङो। आच्छा, ओमफ्राय ओरैनो दिनै फार्स्ट टाइम अपेनिं हिसाबै माबायदि जादों जेनेबा दिनैनि बाजारा? दिनैहाय बुंनो थाङोब्ला जोङो बाजारा अपेनिं जानायाव जोङो सानदोंमोन जे मानसि जागोन ना जाया बायलाय फानलायफ्रा, नाथाय जोङो बिराद रंजाथाव बाथ्रा, जोङो ओरैबायदि दुगाखांनो गोनां जे बेयाव दिनै गिबि खेब जोंनि बाजाराव अपेनिं जादोंब्लाबो गोबां बायग्राफोर फैदों, फानग्राफोर फैदों आरो गोगोमैनो गाजा गोमजायै जानानै थांबाय जोंनि बे बाजारा आरो जाबाय थागोन बेबायदिनो। जों जेब्लायबो जोंनि कमिटिया जि थांखि लादों बे थांखिखौ जों जेब्लायबो मावफुंलांनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ। दा ओरै नायदो नै गासिबो गस्ला दखान, जि दखान आरो गुदुं गुदुं ब्लेंकेट दामि दामि लाबोदों नै। ओमफ्राय आं एसे सोंनानै लानायसै बिसोरो अबेनिफ्राय फैदों। কটপৰা দাদা বাসুগাঁও বাসুগাঁও এতিয়া মানে বেচাখিনি কেনেকুৱা বেচাখিনি টুকটাক হয়ে আছে অল্প স্বল্প দামটো আমরা কম ধরে আছে আচ্ছা হ্যাঁ আমরা কম মার্জিন করি আছে কম মানে মার্কেটটা মানে স্টাইল করবা লাগে মার্কেটে চালু করবা লাগে নতুন কারণে নতুন বাজার ফার্স্ট টাইম আজি ওপেনিং করা হল তো যথেষ্ট হয়ে যাব আচ্ছা আমার ওইটা কাকা হয় ওই যে উত্তম কাকা ওই যে উত্তম কাকা আচ্ছা হ্যাঁ অল্প অল্প আলাপ করে সামনে যাওয়ার হবো দে दा आं देखायलांनि आरो एसे जायफोरा बेयावहाय दखान होफैदों कटपरा दादा बेसाखिनि केनेकुवा फार्स्ट टाइम बाजार हिसाबत ना टुकटाक दा बेबायदि आरो नै माने फार्स्ट टाइम बाजार नालाय दा बेफोरबायदि आरोखि नायनानै लादो नै आं हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायनोसै दा जायफोरा नायनो इन्टारेस्टेड मोनो जोबजासे नायलांनो हागोन दादा আপনি কটপরা বাসুগাঁও বেসাখিনি কেনেকুৱা নতুন হয় তাও টুকটাক না আচ্ছা दे बेबायदि आरो ओमफ्राय नै गोबां गस्ला दखान मा दखान दं ओरैबो दङ टपले जुथा दखान मा दखान आरो आं एसे देखायनि खाथि खाथि थांनानै देखायनि आङो एसे नायलांनो हागोन दिनैनि बाजारा मा रोखोम जोंना नै आब'मोनाबो दख'ना फानदों नै दा बयबो सफैनानै दं आरो ओमफ्राय नै ओरैहायबो फानदों नै नांदोंना नाङाखै आब' नांदों दा नै नै मादै नांदों दा मानसियाथ' जादों दे जादों मोजां मोनदों बाजारखौहाय नांगोन उनावहाय नांलांगोन दाबो नांबाय आरो फानबाय थाफैगोन फानबाय थागोन दा बेबायदि आरो नै ओरैहायबो फुरा दख'ना दखान बायदिसिना दं आरो नै गस्ला दखान नै नायदो नै नांदों दा आब' आच्छा बाजार गोदाननि नांनायानो बेलेगखा दा बेबायदि आरोखि नायनानै लानो हागोन नै ने नानि ओइ गस्ला गोदान बायाखै बाजार गोदानाव दे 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 बाजार गोदाननि गस्ला गोदानखौ गाननांगौहाय नांदों दा आब' ने औ दा बेबायदि आरो नै दा बयबो फैनानै बाजार जाफैनो हागोन नैबे दुम्रुथला बाजारखौ आरो दा बिराद मोजां लकेसनाबो जायनि फलावहाय खाथियावनो आइ नदि ब्रिज गोदान अपेनिं जानो थांगासिनो दङ दा नै नायनानै लादो ओरैबायदि मोजां आरो जायगाफ्रा जायखौ नोंथांमोना खोनानो मोनदों बेबायदिनो आइफवालि पिकनिक स्पट जायफोरा फैबायबो जानो हागौ बिनिनो एसे ओरै सानजाथिंजाय थानाय मोनसे टार्निं पइन्टआव बेबायदि दुम्रुथला बाजार गोदान आरो दा आङो देखायनि मा मा मोनो मथा मथि बेफोरबायदि गालामाल दखानफ्रा जाजेनबाय नै दासो फैगासिनो दङ लादों नै खुरा कटपरा बेंटल बेसाखिनि केनेकुवा फार्स्ट टाइम ভালে হৈছে ना आच्छा दा मोजाङै जादों आरो नै ओरैबो नै बा जीवन बाजाराखौनो लाबाय नामा नोंलाय फार्स्ट टाइमावनो गैया लायाखै सा दे ओमफ्राय नै बैजों नुहुरदों जानांगौ बेयावहाय फुरा जानाय लोंनायनि धामाखा आरोना बेयावहाय बेबायदिनो अमा बेदर मैसो खाजि बायदिसिना हेन थेन नैबे मैगं बाजार जाहैबाय नै आं एसे देखायनोसै दे माथो आदा फार्स्ट टाइम अमा बेदर फानफैबाय ने ओमफ्राय बाजार गोदानाव फार्स्ट टाइम फानफैनाय हिसाबै फिलिंस मा रोखोम मोनखो एबा बेसाखिनि मा रोखोम मासेयानो जोब्बाय आंनिया आच्छा दा
बेबायदि नै एसेल'सै मथा मथि खोमा दं गन्थुथ्रि दं नै बेफोरबायदि बे जादों जाहैबाय आसाम ट्रेक्टर सावथालनि बेखौ मा होननांगौ जाखो सुक्रि जिल ओमफ्राय उरावनि होनो जाहैबाय खिसियाहारा दा नायदो नै ओरैहाय बेबायदि आरो ओमफ्राय नै आदाबो फानदोंमोन नैबो जोबखाबाय दिनैहाय ओरैनो कम्पालसारि अमा माबेसे जोबनाय जाखो बे बाजाराव माब्रैयानो थांबाय माब्रै आच्छा मैसो मासे ओमफ्राय मैसो मासे गादा जिल ओमफ्राय नै बियो मा बुस्थु दा मैसो खाजि नै नोंथांमोना एभेलेबेल बे दुम्रुथला बाजाराव मोनजागोन आरो नै नायनानै लादो फुरा गोदौगासिनो दङ नै ओरैबायदि फेभरेट मैसो बेनि गन्धआनो आलादाखा गन्थंआव नांबाथाय बारदावखांखायो सिमां मानि मैसो सौलायनायल' नुगोन आरोखि जै बेखौ जानानै थांबाय थाय दा नायनानै लादो नै जोबखाबाय ने आदा मैसो बेदर दा संगासिनो दंमोन औ ओमफ्राय जोबखाबाय ना औ जोबखांबाय होमब्ला सावथालनि होनो जाहैबाय गादा जिल ओमफ्राय उरावनि होनो जाहैबाय मानाका हारा दा जागासिनो दं नै दा बेबायदि आरो लोगोफोर जोङो बाजार गोदानावहाय नै मैसो खाजि जानोसै लाबाय आधा केजि लाजेनबाय ओमफ्राय दा जोबलान लायगोन आरो नै जोंना ब्रादार अशक दं गोथाव दा नै ओरैहाय खोनाखादों दा आंखौहाय नै बाजाराथ' बेनो जाहैबाय